नै आङो सौरायसो एवनानै लांनो नागिरदों। सौराय थारमाने सौरायखौ बारा लाङाना मानसिफ्रा, सानैसोल' लाबोयो, सानै साथाम। बेखायनो आङो थानसालियाव सौरायसो एवनानै लांसै लोगोफोर। खुलुमबाय। दिनै मागो दमासि 1 थारिख। बेखायनो आं नोंथांमोनखौ गोसो गोथार लानानै बयखौबो मागोनि आखाइ खजबनानै बयनोबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय आङो मागो फोरबोनि मुङै एसे फोरमायनानै होनो सानदों नोंथांमोननिसिम। मानो होनब्ला मागो दमासिया बर'नि गोथार नागारहायै मोनसे फोरबो। बेनिखायनो जोङो मागो फोरबोखौ बयबो गनायनानै लानांगौ, बावगारनो नाङा। बेखायनो आङो मागो फोरबोनि बागै एसेब्लाबो सुंद' जोंनि बाथौ धोरोमनि गोदो गोदाय आबै आबौ आजै आजौमोना जे मागो फोरबोखौ मा रोखोम फालिबोयोमोन, बिनि बागै आङो एसेब्लाबो सुंद' नोंथांमोननो आङो फरायथिनानै होनो सानदों। फैदो बिदिब्ला खोनासंदो दसे सम। मागो फोरबो। बर'नि गुदि धोरोमानो जादों बाथौ। गोदो गोदायनिफ्रायनो बाथौ धोरोमारि सुबुंफ्रा आबाद मावनानै जिउ खुंबोदों। आबादनि सायाव संसार सोनारनानै संसार जाबोनायलाय 12 दानखौ लोब्बा लाखिना आसार खान्थिजों लोगोसे गासै 4 फोरबो फालिबोदों। बिसोरनि मादाव मागो फोरबोआ मोनसे गाहाय फोरबो। मागो फोरबोखौ बर'फोरा गुबैयै पुस दाननि जोबथा अक्ट'खालि फालिनाय जायो। पुस दाननि संक्रान्तिखौ दमासि होननानैबो बुङो। दमासिनि 15 सानसो सिगांनिफ्रायनो गामिनि सेंग्रा एबा लावखारफोरा ज' जानानै माइ नारा हाना एबा माइ जिगाब बुथुमना गामियाव बयनावबो औवा गुबै दानना लाबोनानै गामिनि दाबसे उदां जायगायाव बेलागुरबो सावो एबा बेलागुर बानायो। बेलागुरखौ जिगाबजों एबा थालिर बिलाइ गोरान होना समायना महर खालामो। बेलागुरखौ राजा रानि सान्थ्रि बायदि बानायो। अनेकथा बानायनो हायो जाहैबाय आरो। बे समाव बयहाबो आंखाल गैयै जानायलाय दमासिनि बिलिफां समावनो बयबो न'खरा एन्थाब फिथा, लारु, सिरा आरो बायदिसिना बानायनाय जायो। बायदिसिना जेनेबा एन्थाब फिथा, लारु बायदिसिना बानायनानै जानायखौ होनदों आरो। मख'जाथावदि गोजौनि मख'नाय मुवाफोरखौ गिबि एवजेननायखौ न'खरनि रुंसारि जालांनायफोरनि मुङै बावग्रोनाय जायो। दमासि खालिनि सानावनो सेंग्रा आरो लावखारफोरा ज' जानानै बेलागुर लुनाय सेराव न'सा न' लुना बै खालि जयै हर थानानै लावखार ओंखाम जालायनाय नेम दङ। बिनि उनाव ज' उन्दुनानै गिबि दाउला गिसिनाय लोगो लोगो दाउखा सिला नुजाथिनाय सिगां दुगैस्रां लोबस्रां बेलागुरखौ सावनाय जायो। दासिमबो फालिबोगासिनो दङ बे बेलागुर सावनायखौ नुनो मोनो आरो। गोदो गोदाय बेलागुर सावनाय समाव फिसा गैजायै एबा फिसा हौवा गैजायै आइजोफोरा फिसा हौवा एबा फिसा मोननो थाखाय एन्थाब फिथा, लारु आरो लोगोसे गोबां जाग्रा मुवा लाना बेलागुर सावनाय सिगां लावखारफोरनो मान बावो। लावखारफोराबो बिसोरनि हास्थायनाय लेखा सावनायनि सिगां बोराइ बाथौखौ आरजिना बेलागुर सेराव सानजा मोखां जानानै गय जरा, फाथै जरा आरो आलारि बाथि सावनानै मान होफैनाय आइजोफोरनि मुङै हास्थायनाय बायदि गथ' गथाय मोननो हानायनि आरज गाबो। बिनि उनाव खुलुमस्रांनानै नुथायाव अर लाना बयबो जै होनानै गिदिङो। सानजानि बार गाज्रिया सानजाहा थांथों, सोनाबनि बार गाज्रिया सोनाबहा थांथों, साहानि बार गाज्रिया साहा बारलांथों, खोलानि गाज्रि बारा खोलाहा थांथों, गाज्रि बेराम आजारा जेरै फैदों एरैनो थांफिनथों। बेबायदि होननानै माबायोमोन जाहैबाय आरो। जों गामिनि बयहाबो जानो लोंनो रोहो रोहो जाथों जै होयै होयै खेबबा गिदिंना बेलागुरखौ सावोमोन। सावनाय समाव एन्थाब फिथा लारुफोरखौबो सारना होयो। बर'फोरनाव फोथायनाय दङदि पुस दाननि संक्रान्ति खालि न'खरनि साखाथियाव थानाय गय खान्थाल थाइजौ आरिफोरखौ थाराय बिलाइ जिगाब थुरिजों खायो। बिनि ओंथिया बेनोदि बिफांखौ खायोबोला बिबारा रुङा जासे आबुङै फिथाइबो होयो। मागो फोरबोनि दिनाव गासैबो न'नि इन्जुरखौ गोबोरखिजों दै एसे गलायनानै सोरगिदिं लिरस्रांनाय जायो। न'खरनि गोजोन खौसे आरो
गोथारथि लाखिनो थाखाय बे हाबाखौ मावनाय जायो। नोंथांमोनहा एसे बुजिखाबाय मानि थाखाय बेखौ गोबोरखिजों न' बाख्रि बायदिसिनाखौ लिरदिङो बेनो आरो। मागो दाननि गिबि सानखालि गामिनि बयबो फुंबिलि समाव दुगैस्रां लोबस्रां ज' जानानै गामिनि बाथौ थानसालियाव दौरि दौसि आरो आसारि गासैनिबो हेफाजाबै बोराइ बाथौखौ सिबियो। आंबो थांनो ओंखारदों। बोराइ बाथौखौ न'नि बोराइ बाथौखौ जेवारि होनानै बिबार बारनैसो बावनानै आं खुलुमबाय। दायो आङो रायजोनि थानसालियाव थांगोन। बिनि उनाव उन्दैया गेदेरखौ खुलुमना आरो गेदेरा उन्दैखौ अननाय जासियो। मागो दाना आंखाल गैयि दान जानायलाय बयहाबो एन्थाब फिथा लारु आरो खाला सबाय गोरान बानायना न'खराव जालायो। गिबि गिबि बयबो न'खरा फुंबिलियावनो न'खरनि बाथौखौ लिरस्रांना आलारि बाथि धुप धुना सावना गय जरा फाथै जरा बावना न'खरनि बयबो खुलुमस्राङो। बिनि उनाव गामिनि बयबो बाथौ थानसालियाव ज' जाहैनानै सिबियो। बिनि सिगां दौसि दौरिया बाथौखौ लिरस्रांनानै साखोन सिखोन साफा खालामना आसारिया बाथौखौ फोथारो। फोथारखांनाय उनाव दौसि दौरिया बाथौ गुदियाव गय जरा फाथै जरा बिबार धुप धुना बायदिसिना आलारि बाथि बायदि बायदि सावो। बिनि उनाव बाथौ बिन्दोआव गंबा एबा मोनबा, बा राजायाव मोनबा, माइनाव बिन्दोआव मोननै आरो बैसोमुथि आलायाव 18 फाथालि बना प्रसाद मुथा बिबार बिलाइ धुप धुना आलारि बाथि सावनांगौ। बिनि उनाव आसारि गोथारिया मोनथिना आवरायनांगौ। बेनोसै लोगोफोर। दा नोंथांमोनहा जेखिनि जोंनि गोथार बाथौ थानदायाव लिरनानै दोनदों बे नेमखान्थि बादियै नोंथांमोनहा फालिबानो जाबाय। नोंथांमोनहा गोदोनि आजै आजौ आबै आबौआ जेनाखि जोंनि मागो दमासिखौ जेरैनाखि हमथानानै लाखिबोदोंमोन फालिनानै, बेबादिनो जोंबो मागो दमासिखौ हमथानानै लाखिनांगोन। जे बे फोरबोआबो जोंनि बाथौ धोरोमनि बर' हारिनि मोनसे गोथार फोरबो, नागारहायै फोरबो होननानै जोङो फोरबोखौ हमथानानै लाखिनांगोन आरो। बेनोसै। फैदो बिदिब्ला आङो थानसालियाव दसे थांनोसै। जाबायबो दमासिनि। माबायदि मोनखो दमासि राननो मोननानै? दे मोजां मोजां खुंलांनो मोनथों। ओरैनो मा मा जादों जों दमासिनि? माबा एन्थाब, अनासि, मुरि लारु, फिथा लावदुम, गोसोम गोसोम गासैबो मेरला ना, जाख'नो हाया। फिथाइ सामथाइबो दंजोबो। दमासि बांसिन जानो हागौ। हेपि दमासि। फिथा दं, एन्थाब दं, गुबुन दं, लारु दं, गासैबो दंजोबो ने? फिथा दं, एन्थाब दं, लारु दं, गुरु गला दं, गासैबो दंजोबो। मा जालु दमासिनि? ओइ जादो। बि जायाखै आरो थारमानि जारुआ। हेल'। हेल'। ओइ जाखांबाय नोंहा? हेपि दमासि। जादो। लाल साहा ना मा आब'? दमासिखौ बयबो फालियो। मानो होनब्ला बर'नि जोंनि बाथौ धोरोमनि नागारहायै बियो फोरबो।